meeting tam kok rok sap like ha kisa sai khna rok belai sana আচ্ছা তিনি চিনি মিটিং কে তিনি 17 তারিখ চিনি যে এনজিও টিম চিনি হায়দ্রাবাদ প্রসাদ খানসা হায়দ্রাবাদ তংনা রং যতন ইউনিটি কাহাম তংনা বাগৈ হামিয়া চাইও যতন চুবা লাইনা বাগৈ তাই जों जे त्रिपुरा हास्टेल फाइने रं अनेक जागा मायां तंगना रं बाहायखौ चुबाय मानो आबनि तै जों जत किसु काम खामिया सालायया ताई अनेक कक दङ हायफाना जों ताइबो चिनि ग्रुपनो मोटिवेशन खायना बागै जों अनेक ग्रुप ताइबो बरक बांगै चिनि एकता त्रिपुरा खानसा तंना बागै अककनो जों जाबलायया ताई मान्थलि फाइनान्सियाल चिनि अनेक प्रब्लेम चलि दङ कायसेनो हारियाव थानांके अनेक रां फैसा नांथागौ आबा हायरनो प्रब्लेम सल्व खायना बागै जों आबा के सालायया बुसकांनि नाहार मंग्रंके बाहाय तैबो के बुसकांनि नाहार मंगे नायदि जों त्रिपुरा हास्टेल चिनि गवर्नर बाय सालायमानि परे जों गेस्ट हाउस नि जे जों मेमोरेन्डाम रुमानि बरकानो कल बखाय साका नाय हिनै के जों रनानि बागै त्रिपुरा हास्टेल तो अनेक गोबां मा स्टुडेन्ट फाय दङ ताई काम खायने बरक फाय दङ गा तंना जागा गरै अनेक हस्टेल कायसा कायसा अनेक दाम गोनां दामं दङ गा जों आबनो गाहाम खायना बागै जे काम खायना फायने रं बा फिउचार चिनसे तैबोल फायने फिउचारनि बागै बरकनो गाहामके मानथों काम ताई फायै स्टुडेन्ट गाहामके एजुकेशन खायमानथों होनैनाय जों गेस्ट हाउस न डिमान्ड खायके आंके बरना मिसाव के आबनो आबनि न चिनि बुसकांनि काम आबनो कतर कोपचिन के जारा तिनी फाया चिनि नरंनि ग्रुपनि तंनाय ताखौ बुकुक संनोके ककताम कसा नामसु आं जे चिनि ग्रुप तंनाय नायदि चिनि ग्रुप 200 300 जना गाय दङ के जे फाया तंनाय रंना रिक्वेस्ट को फायने मास सिमि फायनाय जों जतन मानजाक फायबायदि हेंका जे जों सिनिवो जत हाचाल तंनाय बरक दङ जों बगन मोखां सिनिया बा हामियांगै दङनै चिनि ग्रुप कमप्लेन फाना जों थांनाय बन सिनिया का साइ मालाय यांलायो मिस कम्युनिकेशन नंलाय दङ फोन नम्बर मायांलाय दङ का जों बायके मान्थलि वाइस जतन मोखां नासिगलाय गाहाम हामिया साइ मालाय का जों सिनि थांगो बा जों जे कोनो एरिया थांपानो इ एरिया फना दङ होनै जों आइडेन्टिफाइ खाय मान थाङै जों प्रब्लेम सल्व खायमानो गाबनो जे फाया तंनाय रंनो फायबायदि इनका ताइ थाइसे कक इम्पोर्टेन्ट कक चिनि जे ग्रुपनि फाइनान्सियल प्रब्लेम तंमना सल्व खायना बागै नरक डोनेशन जे मानसा 50 टाका 100 टाका जे फाया बरक अबायके डोनेशन खेरिका जों जे एमाउन्ट बायनो चिनि ग्रुप ताम प्रब्लेम तंग जों सल्व खायमानो सारंके नि सिनि मुंके आनि सुनु मुंगा आं विजय देव बर्मा होनो आं प्राइवेट जब खायदों हायद्राबाद एरियाव ताबुकसा गां 2 बोसोर ग्रुपनि फाउन्डार आंनो हामबाय प्लेया